रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो आङो नैबे फैसालि ब्रह्मनि थाखायनो भिडिअखौ लानानै फैदों। मैयानि समावहाय सुनिबार यानिखि सुनिबार बेलासियावहाय आङो मोनसे अडिअ रेकर्ड मोनदों, बियो गवानिफ्राय। दा फैसालि ब्रह्मआ बुंदों जे गावजों थाफानाय हौवाया पबित्र बसुमतारी नङा होननानै। नाथाय गवानिफ्राय जे फन हरनानै बुंहरदों, बे गवानिफ्राय फन हरग्रा मानसिफ्राबो एसेबां स्मार्ट नङा। बिथांमोना सिदा सिदा बाथ्रा बुंनायावहाय फैसालि ब्रह्मआ गावनि थाफानाय जे पबित्र बसुमतारी बेखौहाय थगायनानैहाय बाथ्रा बुंहरनोहाय खाबु मोनदों। नाथाय बे गवायाव थानानै फन हरनाय मानसिफ्रा बुंनांगौमोन जे जोंनो पबित्र बसुमतारीखौ नांगौ। जुदि बिजों थाफानाया पबित्र बसुमतारी नङामोनब्ला अब्ला बै गवायाव थानाय मानसिफ्रा मानो पबित्र बसुमतारीखौ नागिरखो? अब्ला पबित्र बसुमतारीखौहाय नागिरनानै दिहुन। जुदि पबित्र बसुमतारीया दङब्ला आरो पबित्र बसुमतारीयानो होननानैहाय फैसालि ब्रह्मजों थाफानायखौहाय बिनि असे बिसियानो फोरमान होखाबाय, अब्ला माबोरै बुंखो जे पबित्र बसुमतारी नङा होननानैहाय? माबोरै थगायखो? बेनिखायनो आं बुंदों, जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय फैसालि ब्रह्म आरो पबित्र बसुमतारीया गुंग्रा बानायदों, थगायदों, लाजि फोनांदों। बेनिखायनो बर' हारिनि जा पार्टी दादोंमोन, ससियेल एक्टिभिटिस एन्टि एलिमेन्टखौहाय गैया खालामनो थाखाय, फोसाबनो थाखाय दा बिथांमोना गोख्रै दायथ' लानांगौ। आंथ' नुदोंमोन क'क्राझारावबो लामा लामा स्ल'गान होबाबायनाय, गाज्रि मानसिफोरखौहाय फोसाबनांगौ, गाज्रि गाज्रि आखल दिन्थिग्राफोरखौहाय दबथायनांगौ, गाज्रि गाज्रि भिडिअ बानायग्राफोरखौहाय दायथ' लानानैहाय आयेन मथे साजा होनांगौ। अब्ला दानो हमदो, मानो हमनो हायाखै? जोंथ' नुवाखै, ससियेल मिडियायाव दाबो हमनायबो नुवाखै आरो बिनि सोमोन्दै आयेननि राहा लानायबो नुवाखै। ना धोन सम्पति दंखाय गिदों नामा? क्ररपतिनि मालिकखाय गिदों नामा? दिनैहाय फैसालि ब्रह्मनि जे फिसाय असे हौवा, बिथाङाबो साननांगौ जे मान सन्माना हानि जाबाय। नोंथाङा लायाब्लाबो नोंनि हिनजाव आरो बै लानानै थांग्रा बेखौहाय हमनायनि थाखाय खाबु होनांगौ, हमथारनांगौ। हारिखौहाय लाजि फोनांदों, रायजो राजाफोरखौ थगायदों। बेनिखायनो हमनांगौ आंनि मथेब्ला। नोंथांमोननिब्ला मा बुङो? आंनि मथेब्लाथ' हमनांगौ, हाजासे आयेन मथे साजा होनांगौ। दा आं बिनिखायनो बुंदों, बै फैसालि ब्रह्मनि जे हौवा पबित्र बसुमतारी, बियो गवायावनो थायोमोन होननानै बुंदों 2009 मायथाइयावहाय। दा गवायाव थाग्रा मानसिया आरो पबित्र बसुमतारीलाय नामा माब्रै लण्डननि जाखो, माब्रै आमेरिकानि जाखो, माब्रै सुइजारलेण्डनि जाखो? एसेबां माब्रै थगायजाखो बर' हारिया? बे सासे मानसिजोंनो साबायन' एसेबां जघन्य लम्पट मानसिजों बर' हारिया माब्रै थगायजाखो आरो माब्रै ससियेल मिडियायाव एफाबां भाइरेल जाखो? आं बेखौसो दिनै आसरित मोनदों दे रायजोफोर। इसलिए मैं ये कहना चाहता हूं, अगर तुम हमारा भारत का नागरिक नहीं है तो तुम सोशल मीडिया में आके एक बार फेस करो, तुम खुद को प्रूव करो, खुद को सोशल मीडिया में आके मोबाइल में दिखा दो, तुम्हारा चेहरा को हमें भी देखना चाहूंगा। तुम है या कौन? तुम पवित्र बसुमतारी है या कौन? हमें भी तुमको देखना चाहूंगा। तुम अगर इंडियन का नागरिक नहीं है तो इंडियन का नागरिक को तुम ऐसा बर्बाद करने के लिए क्यों चाहा? क्यों इतना अच्छी तरह लड़कियों के फैमिली को तुम क्यों बर्बाद कर दे रहा है? मैं ये कहना चाहता हूं, जल्द से जल्द तुम सोशल मीडिया में आके तुम्हारा चेहरा दिखाओ, तुम पवित्र बसुमतारी है या नहीं है? ना मा बुङो रायजोफोर? आरो फैसालि ब्रह्म, नोंबो ससियेल मिडियायाव फैनानैहाय बुं आरो दिन्थि बे हौवाया पवित्र बसुमतारी नंगौना नङा। नोंसोर 100 आव 100% थगायदों। खोथा मोनसेबो नोंसिनि बुंनाया सैथो बाथ्रा नङा। मोनफ्रोमबो अडिअ रेकर्डखौ नोंथांमोना खोनासं आरो लाइजामखौ फराय। दाया गासिबो फैसालि ब्रह्म आरो पवित्र बसुमतारीनि। बियो सासे लण्डननिबो नङा, आमेरिकानिबो नङा, सुइजारलेण्डनिबो नङा। मिथिबाय दा? ओरैबायदि थगायदों, बिनिखायनो
हमनांगौ बिगुर बिसिनांगौ रायजोफोर बेबायदि मानसिखौ नङाब्ला बांद्राय गाज्रि जागोन बर' हारिनि थाखाय जोंनि बर' हारिया ससियेल मिडियायावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दङ कन्ट्रल गैयै जागासिनो दङ जानला मोनला थगायजानानैहाय लांलाबायजानाय बुथारलाबायहैजानाय बेबायदिनो गोदाव सोराव गावनि फिसाफोरखौ गारनानै खारनाय बेफोरबायदि जाथाया जागासिनो दङ बियो क्ररपतिनि मालिकमोनब्ला मानो बे फैसालि ब्रह्मखौहाय न'आव दोनथ'फिननो नागिरखो बेहा थाइसेबो रां गैया आंनि आइडियावहाय बियो फैसालि ब्रह्मनिफ्राय रां देख'नो थाखाय खाबु खालामदोंमोन मिथिबाय दा बिनि धोन सम्पतिखौहाय बियो थेर बेथेर खालामना होनोहाय सेस्था खालामदोंमोन बेनिखायनो बिनि सामब्राखौहाय बेलथायनांगौ जेन' इयुननि समावहाय गुबुनफ्राबो माब्लाबाबो बेबायदि खाबु मोननै बायदि मिथिबाय दा स्ट्रं जानांगोन रायजोफोर स्ट्रं जानांगोन बेबायदि नुनानैबो नुयै बायदि थाखुमानानै दोनोब्ला सिखोमानानै दोनोब्ला अब्ला इयुननि समावहाय आरोबाव बे एखे जाथायानो जानानै फैबावगोन बर'फोरनि गेजेरावहाय गुबुनफोरनि जुदि जानायमोनब्ला दाहालागि बिगुर जिबायमोन बिसोरो दाहालागि पुलिसा हमना लायबायमोन बिसोरखौहाय मिथिबाय दा नाथाय जोंनि बर' हारिनि थाखायसो जोङो ससियेल मिडियायावहाय बेजों बैजों सावरायलायबाय थादों नाथाय मेन जाथायखौहाय मिथिखानानैबो नुखानानैबो मानो ससियेल मिडियायावहाय बेबायदि नायनानै थाबाय थाखो दा बेनिखायनो आं बुंदों जन खारजि नोंथांमोनाबो दायथ' दङ बेफोरबायदिखौहाय दायथ' लानो थाखाय सोरखौबा नेवसिनाय सोरखौबा नादबनानै दोननाय आरो सोरखौबा हगारनाय बेबायदि खालामाब्ला मोजां मिथिबाय दा बेखौहाय गोहो गोरा होननानैहाय धोन सम्पति दं होननानैहाय बेबायदि मानसिखौहाय हगारोब्लाबो मोजां जानाय नङा अननोबो नाङा बेबायदि मानसिखौ मिथिबाय दिनै आंनि नोजोरावहाय बे पबित्र बसुमतारिया फैसालि ब्रह्मखौहाय बैसो गोरा नुनानैहाय नागारदों मिथिबाय दा बिनि बैसोखौ नुनानैसो नागारदों बियो जेराव पबित्र बसुमतारिया फैसालि ब्रह्मखौहाय फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय नायोमोन इउटुबफोरनि गेजेरजों नायोमोन बिनि फिगारखौ नायोमोन बिनि बडिखौ नायोमोन बिनि दिन्थिनाय मेकआप लानानै मोखां साफा दिन्थिनायफोरखौहाय नायनानैसो बियो मोजां मोनदोंमोन मिथिबाय दा नाथाय दिनै बियो फेस टु फेस मोगथां महरावहाय नुनानै बिनि गोसोआ रिग्रेट जाबाय बियो पस्थायबाय आं मानो लिंहरनाङा दा फैसालि ब्रह्मनि जिउआ लाइफआ बरबाद ओरैबो गैया ओरैबो गैया बे मानसिया लण्डननिबो नंखाया आमेरिकानिबो सुइजारलेण्डनिबो नङा बियो मिथिबाय दा ओरैनोसो थगायदों बिनि हिन्दी भाषा रायलायनायावनो जोङो आन्दाज मोनो मिथिबाय दा रायजोफोर नर्थ इस्टनि हिन्दीया माबायदि रायलायो साउथनि हिन्दीया माबायदि रायलायो दिल्लीनि हिन्दीया माबायदि रायलायो जों बेखौहाय मिथिगौ नर्थ इण्डिया साउथ इण्डिया नर्थ इस्ट माबायदि हिन्दी रायलायो बेखौ आंबो मिथिगौ दा बे जे बाथ्रा रायलायदों बियो थगायदों जों बर' हारिखौ थगायनानैहाय ओरैनो उदां थानो थाखाय सेस्था खालामदों हमनानै लाय बिगुर बिसि बेबायदि मानसिखौ मिथिबाय दा समाजाव बांद्राय गाज्रि जायो स' अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन गोरोन्थिखौ आंखौ निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि